जों ससियेल मीडिया फेसबुक व्हाट्सएप तंगमानि बागैनो जों जतबाय दाबुक गोरोंगै तंगै मानो फिया ससियेल मीडिया फेसबुक व्हाट्सएप सिमी जों कमेंट्स रिलाय तंगा बायनिया जों जेफ्रु नांगो जेफ्रु खरांथि सालायना नांगो जतनो नकनि नंखरै जों लामाव मा फायलायनाय मा चिरि खगलायनाय ओंखायनो सिनि आसल सामु जों खालायमाननाय जों नगा आसुक तंगै कमेंट्स सिमिरि मा बायबो इंया जों लामाव नंखरै सामु मा खालायनाय गै आं एमएलसी बियाखार फानो नरक जत्त बेबाक आनि लाइभ नाइट तंनाय रक नरक आनि लगियो तंगो आबनि बागै आं नरकनो बेलाय बेलायखै हामबाया फारो वार्थ सेमं एसेम्बली आं अलरेडी त्रिपुराले निकक साजा ककबरक निकक साजा आंथ जेसापानो सावि मानाव कुनु बेपारिया लुकुनो कुबुइबो खाबाय हामजाकनानि अबश्य आसल कक दाबुबो जे जरा जरा राजनीति नो तरजा गई तंको अंके आं बरनो कोइनाय राजनीति नो तरजा गियावै दफानो तरजाकना निजरा सकबायका दफा तरका यकसा मानका हंकाइसे जों जेकुनु राजनीति खालायबो जों गाहाम सामु खालायमाननाय हायफानो आं आनि सिमना आमचायो जे मानसाक सामु खालाय दङ ते खालायनाय सारा त्रिपुरा नीतिफ्रा सारक जत जायगा जत न पुसगिरि मैया जत सगिरि मैया आबो कुबुइको आनि बागै आनि खावो दिसिसा आं वानसुका जे अमहायके त्रिपुरा नि बागै सामु खालायनाय हिनि जों वानसुक फाइतै दाबुक जदिनो जों त्रिपुराले निकक रक जों तिसालायलिया त्रिपुराले निकक रकनो जों पगै थांखांखाय बाहायखाय जानाय अब वानसुक मुं रकनो वानसुकैनो आं दिनै एमएलए याकारखा आबनि लगे लगे आं पार्टीयावबो रिजाइन रिखा अशोक देव राइट रंग अब नरकनो बिचार खायदि आं जे मान बागै सामु खालायनायनि बागै जायतकजाक ते जायतकनाय ते खालायबो थांनाय गाय मियानि सिमी फोन कल मेसेज गोबांमा न्यूज पेपर रगो बेलायखिनो आनि रेजिग्नेशन तुयै कक सैलायो बाक्सा गाहाम बाक्सा हामिया सैलाय दङ हेफानो नरक आनि लगी तंगाबाय आं मुंसा बानाया आनि सामु बिसुकांगो नरक आनि लगी तंखांखाय जों तेबो गाहाम सामु खालायमाननाय नै वानसुगो ते थिनांगो दिनै 30 तारिख जून 2021 थिनांगो चिनि त्रिपुरा सारकनि थांनानै लामा जों निजि निजिनो मा हगलायनाय लामा मा सोनाबलायनाय जों शुधु पलिटिक्स न राजनीति न तरजागै निजिबाय निजि कथालाय माइया आमते हाय हिंकैले जों चिनि लामानो सोनाम मानगलाक आबनि बागैनो आं कयनाय जत लुकुरकनो जे फायदि जों राजनीति न तरजागियावै जों दफानि बागै सामु खालायानो खरकसा ते खरकसानो माजरा बेरि कक सालायावै जों खरकसा बाय खरकसा याक बाय याक रमलायै दफानाव फियनो बागै बिसकांनि सामु जों खालायलायनाय जों शुधु बुखुगो दफा दफा हिनि बुखुगो सिमी कक सायावै जों सामुं बायबो एकेबा सामुं बायसि जों दफानो फियक माने रिवि माननाय आइनि बागै
फाइबायदि जत मिलिलाय जों दफा yok सानमोनानि जे सामु आ सामुनो जों खायलायानो के तिनि बेबाग आबो काहामनि बागै थैंक यू रामेंद्र शंभुदेव what is your next step sir ani next step जों दाबो वानसुक जायखौ जों तिरक वानसुक लायनाय तामो next step तामो खायनाय इत्रा दफान leader ang nang jotono leader ang simi leader amti heya leader kabang mana tongo joto leader no kaham kebo hamiya ya jotono chini tiprasan bagi samung khlane ni wansuk jak leader mangno gai tabuk joto leader rokno omono koinai je faidi जों jotono mililai ek jagao khai thansaklai जों दफानि बागै samung khlaiyana के हयतो आजागा गोबांमा बाक्सा हिनैनो मानो सावैनो मानो जे नोंखे बिसुक लिडार काहाम अथवा ओरिजिनल डुप्लिकेट लिडार अन्ते हेकौरो कासावैनो मानो आं बाय खाबायनानै कौगिया जों सामुं सिख्लायते सामुं बायसे सिनेमु ते पाल बायसे पाल तंखे साल अब जत बरनो साइमान तिप्रासारो सिरे साइमान बायसिमिया जों सामुं गबो जों आ kokno जों माथे पानाय फारि ताखुर बुखुरक जत रांसानि लुकुर